Belekena koktoma kotong tabo Bubagra ni sakao Koksilcha laitong laimani gobangma social media rogo salai tongmani Bubagra no Ttaadc hapangni rang bai Londono berairu hanai laimani tei pension ni rang riawoi Londono berairu hanai Koksilcha mani o Koksilcha Jakmano tei Phirok munukha Ttaadc hapangni borom ganang CM Purnachandra Jamatia nainadi chini tiari koktomani mangpiliu Londono hambai khulumkha dui tinta isu no tei haste ni jo to lokorong kaisa video message ronani bagoi no ang nayo puilao chung ek number isu kha London culture tour no tei especially koyekjon leader tei kotipoi আগরতলা based newspaper যেভাবে মহারাজানো তে এডিশনো এলিগেশন খাইমেনি পইলাও आं सानानि मुसुगो जोंथिनि तिप्रासानि कालचार बनो जों प्रमोट खायनायनि बागैनो महाराजानि साकथार मोंबाय लन्डन कायसा प्रोग्राम इंडिया वीक नि प्रोग्राम ते यूनिवर्सिटी जुदा जुदा रावबो जोंनि तिप्रासानि कालचार फुनुंनानि सुजुग माखा अमनो त्रिपुराओ फर्स्ट टाइम जोंनि तिप्रासानि कालचार जोंनि ट्रेडिशन जोंनि सिनेमा जोंनि इतिहास रंनो जोंनि बुबाग्रा कक सावनि ग्लोबल स्टेज जों आगे आगरतला रावो सिमिनि जोंनि कालचार जोंनि ट्रेडिशन न फुनुंलाय मानो दिल्लीआव थाङै 26 जानुवारि 15 आगस्ट रावो तलाङै थांजागो नेनि रिसाबाय रेगनाय न सारिबाय मिक्स खायै मिक्स कालचार खाय फुनुंजागो जोंनि त्रिपुरासानि कोनो कालचार न गाहाम के प्रमोट खायजाया जों फर्स्ट टाइम जोंनि एडिसिनि ओंगै एडिसिनि बयस ताबुक 40 बोसोर जों बुबाग्रानि नेतृत्वनो अमहाय कायसा ग्लोबल स्टेज लंडन हाय जागाव जोंनि त्रिपुरासा कालचार न फुनुंनानि सेप माखा अम जोंनि त्रिपुरासानि बागै बेलेखे प्राउड जों साकसन गर्व खायै सामावो गंसुगै सामावो जे जोंनि कालचार अ जागा सवैखा जेता राज्य सरकार ओंथों ते एडिसिओ गोदोमा चालक थानाय राव जोंनि त्रिपुरासानि कालचार न अमाहायके प्रमोट खायै माया बा खायनायनिबो वान्स गैया हायसि इनके अमनो जोंनि बुबाग्रा फुनुखा दुइ नम्बर खाथिनि अफिशियल स्टाफ ते कालचार टीम सिमिसि एडिसिनि स्पन्सर बाय थाङो जोंनि महाराजा ब एडिसिनि स्पन्सर बाय थांया बनि रां बायनो ब थाङो आगे बुबो गोबांमा जोंनि एडिसिओ कब्जा खायाफानो जतन साइमानो जोंनि बुबाग्रा हेंखे रां फैसानि कुनो अभाब करै जोंनि त्रिपुरासानो से गामि गामि आमसाय लामा लामा गुरिबै थांफ्र पर्यन्त बागै जोंनि त्रिपुरासानो हाया चाया न हांखे चुबावै दं अ जागाव कतिपय लिडार राव जे बुबाग्रा न एडिसिनि रां बाय लंडन गुरि दंगो पेन्शन माया एडिसिनि कर्मचारी राव हाय रावहि कुतुकसाय दं इनके आं बनो सानानि मुसुगो जोंनि महाराजा जेफ्र एमडीसी हनै इलेक्टेड दोंखा एआरसी नि बो चेयरमैन बनि फुल एंटाइटल दंगो जे अर्निवती दिए मानानि नेने जेकुनो ट्रैवलिंग अलाउंस रग नानानि बागै महाराजानि एंटाइटल दं फियाबा 2021 नि सिमि ताकसिक जरा एडिसी नि कोनो दिए इवन सैलारी पर्यन्त जोंनि बुबाग्रा एडिसी नि नाया ब जोंनि त्रिपुरासानो डेभलप खायनायनि जोंनि त्रिपुरासानो कुसुगो कारनानि बागैसि साकथारै सामखाय दं अ जागाव सियावै मोंसा तामसनाय बुबाग्रानि सम्पर्के सियावैनो जे बर' रग जे पेपार रग जे एडिसिनि रां बाय अमाहायके लंडनआव गुरि दं है सानाय रनो आं सानानि मुसुगो निरगनि टाइम निरगनि पिरियड हयतो निरग मोंसा वासो मालिया खायमालिया दिनै जेता बुबाग्रा खाय फुनुखा बनो नों प्राउड जोंदि बुकुंसि सुगजागदे जे लंडन हायो तलांमानि न दुइ नम्बर जे न्यूज पेपर कयेकटा न्यूज पेपर जे फुनुमानि आं बरनबो जोंनि त्रिपुरासारावनो सानानि मुसुगो जे जों कुसुगो एक कदमिया 10 कदम बसकांवा आगावनानि नायखांके जोंनि त्रिपुरासानो बिब्रांत खायनानि बागै फुलि पलिटिकली मोटिवेट खायै जोंनि बख्रंनो मिहिरनानि बागै अमाहाय न्यूज सुयो और जागाव कल्चर इवेंट कल्चर प्रोग्राम टूर थांमानि भाई निनी पेंशन नि कोनो रिलेटेड करे पेंशन नों कम से कम मानलि पेंशन नानि बागै
हिउज रां नांगौ टोटेल निनि 350 जनानो पेन्सन नांगौनानि बागै 108 कोटी ताकलाय बोसोर नांनाय आगेनि 60 कोटी मतो नांनाय लंडनो जे प्रोग्राम रहमानि कुनो आसो जे पेन्सन रनानि न थुं सबाय आरो रहया हायसि किछा मासा खरस थाङो हायफोरनो चिनि तिप्रासानि कालचार न प्रमोट खायनायनि बागै अमाहाय नाङो हानि बांजों इभेन्ट सिनामानि चिनि बुबाग्रा आरो कुसुगो तलांनानि बागैसि पेन्सन ओंखा लेगेसि चेलेन्ज आं बेफ्राव फेसबुकआव पोस्ट खायखा अमो सीपीएम निफ्रो जेफ्रा एडिसियो साख्रि नाव आफ्रोनो सीपीएम नि जे नायने राव बराव बनो काहाम के सिस्टेमेटिकली पेन्सन नि बागै रय कलांलिया हानि बागै ताबक चेलेन्ज दङो चिनि मुख्यमंत्री राज्यनि मुख्यमंत्री बरनबो आं साइ दङ जे महाराजा सह फाइनेंस मिनिस्टार चीफ मिनिस्टार निनि चिनि फरेस्ट मिनिस्टार चिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार अमहायके सेक्रेटारि रग तंनायके मीटिंग खायनायनि बागै जों बार साजा बुखुबाय ताबो हंके लेटार बो रखा जे राज्य सरकार बरक जदि नायखा हंके अमो दायित्वनि पेन्सननि सल्यूशन नाय आं राज्य सरकारनि थानिनो अमनो रेस्पॉन्सिबिलिटी होनै वांसो जे राज्य चालक थानाय कदमा सीपीएम नि लीडर बरबो बुसियो जे आगे एडिसिओ बेतन सासी स्टेट गवर्नमेंट दांगो हंके खक सफानो बेतन रय मे एडिसिनो कुनो सोर्स ऑफ फंड करे जे सैलरी रनानि पेन्सन रनानि ताबक बहाय आगे बहाय हंगे आसो कदमा सागरि खाय फेमिनि गोबां मान नोवो एडिसिनो कर्मचारी टाइमली सैलरी माय आंमानि जे पेन्सन माय आंमानि बागै आं दुख प्रकाश खायो रमाय आंमानि बागै जोंसिनि एडिसिनि अंगै चिनि बुबाग्रा अनेक जातियाव दङ जेफ्रो चीफ मिनिस्टार बाय मालायो आफ्रोनो बनो पेन्सननि कक सावो जेफ्रो फाइनेंस मिनिस्टार बाय मालायो आफ्रोनो कक सावो इवेंट सरकारी प्रोग्राम निनि सोसाइटीनि प्रोग्राम गरिया फेस्टिवल हसन मालायफ्रो आं फाइनेंस मिनिस्टार न साखा जे पेन्सननि प्रॉब्लम न सॉल्व खायनानि दायित्व नांनाय होनै साखा इंगे बरक कुनो इनिशिएटिव नाया बतबरनि बेपार जारा एडिसिओ पेन्सन माय हि साइ तंनाय रनो संगै तंनाय रनो आं सानानि मुसुगो स्टेट गवर्नमेंट नो बिकिसा सोंदि कारण फुलि अमो स्टेट नि रेस्पॉन्सिबिलिटी जों एडिसिनि अंगै बारनो चीफ मिनिस्टार नो बसाखा फाइनेंस मिनिस्टार नो बसाखा आरो उलो बसानाय जे पेन्सन अंखा स्टेट रां रहया हंके जों माया बरनि थानि सल्यूशन खायनायनि अंथों होनै जों कबाव मोनारबो लास्ट आं सानायनि मुसुगो जे पेन्सन बाय कल्चर तोरनो तैयै जे कन्फ्यूजन नाय रनो जे चिनि कल्चर न आसो प्रमोट खायथेनि वो बरो माने पेन्सन बाय कुनो रिलेटेड चिकरै पेन्सन नि जे चैलेंज मानि तो आं साखा जों बनो जातियाव गय दङो बोसोक दायति बरो बाय आसौ मानो बरो टाइम रखा हंके जों आसौ नाय हंके जों कल्चर बाय बोसोक कुसुकाखा अमतनि रनोखा आं लास्ट बो सानायनि मुसुगो आगे जेता खायमेया चिनि बुबाग्रा खायै दङ बोसकाङावबो खायै थांनाय आर पाइथाव आं सानायनि मुसुगो जे एडिसि तिप्रासानि बाङै काहाम साम खायमानो के क्वेश्चन नोया स्पेशली जों 600 ऑटो निनि ल इंटरेस्ट बाय 600 जना चिनि तिप्रासा जुबो और जागा सीपीएम कांग्रेस बीजेपी आईपीएफटी जतनो जों कुनो पार्टी नायावै न रखा 6% बाय तै सब्सिडी बुबरनो 75,000 एडिसिनि होयते रखा बनो के कैसा संया जे आसो गोबां बाहायके रमा ब्यानि रां फाय अमाहायरो कुनो संया हायसि आं सानायनि मुसुगो जों एडिसिनि बागै चिनि स्पेशली जुबग्रनो कल्चर ओंथों चिनि स्पोर्ट ओंथों जों डेवलपमेंट खायनि जातियाव तंमानि रनो हंके राज्यनि गोबां मा लुकुराव साजाय आङो हानि बाङैनि एडिसिनो एलिगेशन दङो आं आशा खायो चिनि कल्चर चिनि ट्रेडिशन लंडन हाय जागा थाङै सकमानि जतनो लुकुराव खातंनाय होनै आं अरनो क्लियर के साननाय मुसुगो चिनि बुबाग्रा तंगैछि जों आसो जरा और जागा सवै मानो हामबाय जतनो खुलुमखा।